सानफा एफा बारबोनाय लोगो लोगोनो दैजिं फेस्टिभेला ओरैबायदि समायना रमायना महर लाबोबाय दं लोगोसे बेवहाय गोबां सुबुंफोरा बेरायनो फैगासिनो दं आंबो मालायबायनो दैजिं फेसबुकआव सानफ्रामबो नुबाय थानायलाय दिनै सासे लोगो लानानै दैजिंआव बेरायनो फैबाय आंखौ लाबोदों आंखौ सारा सन्तोष बसुमतारी सार प्रिन्सिपाल सारा सारखौबो आं लोगोआव ज' मालायफ्रा जरा फैदों जियानो जा जोंबो सानैजोंनो बेरायनो फैबाय गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय सारजों आंजों बेरायगासिनो गोबां सुबुंफोरा दैजिं फेस्टिभेलाव इनभल्भ जाना दं नंगौ सार नङा होमबा सार नंगौ सार थ' बेहाय दैजिं फेस्टिभेलाव फैनानै सोर मा मोनजादों मा मोनजायाखै सार मा नुदों नुवाखै बे गावबा गावनि बाथ्रा खिन्थु दैजिं फेस्टिभेलाव बुंनो थाङोबा जोङो जानो लोंनो थाखाय बांसिन फैनाय जायो नङा होमबा सार नंगौ सार नंगौ थ' बेहाय जों जेसेबां नुदों एक्सुवेलि जादोंआनो ना सार एक्सुवेलि जानो लोंनो फैयालासेनो इन्जयमेन्ट लानो थाखाय सोरबा बायदिया गावबा गाव न'खरनि फेमिलिफोरखौ लानानै बेनि सिनारिखौ नायनो फैयोबा मोजां जायोना सार नंगौ सार नंगौ नंगौ आरो लोङो जायो बर' समाजखौ गाज्रि खालामना जोंहा इयुथफोरा गाज्रि जाबाय दंना सार बेखौ जों नुनो मोनदों दिनैनि पार्टि जानायाव जोंनि बर' मानसियानो बिराद इन्जय बिराद बर' मानसिया बांसिन बेखौ नुनो मोनदों लोंनायजोंनो बेस्थ' नंगौ सार थ' बेनिखायनो सार रायजो राजाफ्रा फैयोब्लाबो मा होनो लोंना जानायखौ लाबोबा मोजां जायो न नंगौ सार एसे खम खालाम नोङो पार्टिनि नामाव खम खालाम खिन्थु जों नुनो मोनदों दिनैहाय ओरैबायदिबो जादों माने 100आव 90%आनो बर' मानसि बाखि आदार्स 10%आनो आदार्स जों नायगासिनो ओरैनो बेरायबाय दं जोङो सोर माबायदि जादों माबायदि लादों सोर माबाजों इन्जय खालामदों जों बेखौ नायबाय थादों आरो नायलांबाय थाबाथ' गोबां इन्जयमेन्ट दैजिं फोरबोनि पिकनिक जाग्रा जायगायाव नोगोद मोसानाय जेरैबो मोसाखावनाय हौवा हिन्जाव सेंग्रा सिख्लाजों खोथा गैया बेनि मोसानायखौ बे नुना मिनिलायदों थानो हायैनि गावसोरबो गाव मादैमोना जोबोद मोसाबाय जाबाय दाना जाबाय बेलाव बेरायनो थाखाय नोंथांमोना टिकेट नांगोन सार मा टिकेटआ मा दाम होनदों 20 रुपिस साबैसे दानखो जोङो 13 जननि दानबाय 13 जन दानबाय नोंथांमोना दैजिं फेस्टिभेलाव फैनोब्ला हाबनोबा दैजिं फेस्टिभेलाव हाबनोबा गेट इन्ट्रि दाननांगोन नोंथांमोना 20 थाखा टिकेट दाननांगोन ना सार दानखांबाय सार मोना दा बेनिखायनो दानखाबाय जोङो नै गामोन दानखो 13 खान 13 खान नाय नोंथांमोना गोबां लाइन जालायनांगौ टिकेट दाननांगौ बड'फा एकाडेमिनिफ्राय फोरोंगिरि हानजाया बिथांमोना फरायसालि गंसे बड'फा एकाडेमि प्राइभेट फरायसालिनि बिथांमोना फोरोंगिरि हानजा स्टाफानो बिथांमोना दावबायनो फैदों दैजिं फेस्टिभेलाव दानबाय मोना दानबाय होनबा बेरायदो बेरायनोसै I love दैजिंआव बयबो सेल्फि लानायाव मुखुब बेबायदिनो बयखौबो नुनानै सार बिथांमोनाबो दैजिं फेस्टिभेलनि I love दैजिंआव सेल्फि लानो सेलायलायदों बिथांमोनहा अफ्राव सेल्फि लागासिनो दं खाम सिफुं दामनाय खोनाब्ला बिनि गोसोआ उरां फारां जायो बेनिखायनो बिथाङाबो नायनानै थानो हायैनो मोसाफाबाय दैमुगुरि गामिनि बे गामियाव न'खराव गोबां रायजो राजाफ्रा नायफैदों लोगोसे रायजो राजाफ्राबो मोजां मोना मोसाफादों लागाव गामिफोराव बर'नि हारिमुवा अरायसम थाबाय थाथों बेखौ मिजिंथिदों जोबोद दैजिं फेस्टिभेलजों सोमोन्दो लानानै बाथौ फोरबोखौ बेवहाय
आदा बे न'खरखौ मा गामि माखो होनदों न'खरखौ मा होनना बुङो दैमुगुरि गामि ना मा होनदों गामिया जोंना दैमुगुरि गामि दैमुगुरि नाम नागार ना दैमुगुरि गामि गामिनि नामा दैमुगुरि नाम दा आं बे न'खरनिनो बिगोमा जानानै दङ बे न'खरनिनो आदाया बिगोमा माने दैमुगुरि न'खरनिनो बिगोमा आरोना बिगोमा जानानै दङ दैमुगुरि गामिनि ना गामिनि गेजेरावनो न'खर बिगोमा जानानै दङ आदा आं फंसे बाथ्राखौ मिथिनो लुगैदों गोबां सुबुङा बे दैमुगुरि न'खराव ना दैमुगुरि गामिनि बे न'खराव गिदिंनो हाबफैदों ना बेनिफ्राय माबा मोनसे मिनिं दं नामा बे दैजिं फोरबोजों बे बाथौनि जिथु थानसालि बेवहाय बहायनानै जे गोबां सुबुङा माने खुलुमलांबाय ना होमबा बोर बिलांबाय थ' बेहाय बाथौ धोरोमखौ बेहाय नुजाहोबाय दा माबा मोनसे मिनिंफोर थानो हायो एसे फोरमायनो दङ मानो होनबा जोङो दा बे दैजिं मेला फेस्टिभेलखौ लानानै दा मेलानि गेजेरजोंनो जोंनि माखासे गोमानानै थांनाय हारिमु कालचार जिहेथु माने जोंनि बर' हारिया गावलिया गामियाव जेरैबायदि गोदो गोदाय आबै आबौ आजै आजौमोननिफ्राय सोलिबोनाय जि धोरोम बे धोरोमजों लोगोसे मा लोब्बा लाखिनानै जोंनि आबै आबौ आजै आजौमोनहा न'खर संसार दाबोदोंमोन सोलिबोदोंमोन मावबोदोंमोन जाबोदोंमोन दा बेफोरखौ लानानैनो माखासे जोंनि गोमानानै थांनाय हारिमु कालचारखौ जों बोखांनानै दिखांनानै जाहाथे गोजौ थाखोआव माने जोंनि हारिमुखौ दिखांनो हायो बा जोंनि बर' हारिखौ खौसेथि लाबोनानै जाहाथे माने जोङो गोजौ थाखोआव मिथिसार होनो हायो दा गुबुन देशनि मानसिफोरनोबो जों जाहाथे माने फोरमायथिना होनो हायो दा बेखौ लानानै जोंनि बे बाथौ धोरोमखौ नैबे दैजिं मेला फेस्टिभेलनि गेजेरजों माने जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय मा सृष्टि जाबोदों बेखौ दिन्थिफुंनो थाखाय जोंनि दा थियारि जादों दा बेनि गेजेरावनो लावथाय माने जानथा माने मा होनना बुङो जौ सङाथे बे जौ संनाय गेजेराव दोनबाय दैखर बायदि खालामबाय आदै बे मा बुस्थु खख्ला माने बेयाव सोनानै मा जुमायखौ बर'नि बापरे बाप बै जिउ जेखाइ खबाइ बर'नि मादैयाबो नायदों नामा मा होनदोंमोन आदैखौ लावथाय माने मा होनदों मादै लावथाय माने जौ संनायाव जौ खावग्रा मादैमोन बायदियानो जुदि गोदोनि मानसियानो मिथियाबा दानि उन्दै फंबाय बिनानाव बोरै मिथियो मादै दे मा होनदों मादै गदं गोनांलाय ना नाय बिथाङा जेरावबो जेना मोसानायाव जि दानायाव सेंग्रा सिख्लानि खोथा गैया दानायाव गासैयावबो दागासिनो वाव ट्राइबेल खायद गोथाव दाउ सावनाय लाथा सावनाय हांसो सावनाय दाउ सावनाय मा जानो ट्राइबेल खायद जानो नायनोसै दुलाबाथानि बेदर जानाय नायबाय मा आइटेमलैलाय दुलाबाथानि बेदर ना बिराद गोथाव मासेयाव 150 थाखा सावनाय हांनाय जानानै ओरैबायदि गोजोननाय मोन्दों देहाखौ माने रेजें मोनलायदों गोजांनाया खारदों मोजां जादों खोब मोजां मोनदों दुलाबाथा बेदर सावनाय फैसा होनानै जादोंबाबो जानो बायदि मोनाखै जानानै मोजां गोजोननाय मोनदों आरो मोजां जादों मासेयाव 150 हांनाय अराव जानाय हारायाबो खम मोदोमा बारा जानांगौ टेस्टि खोब मोजां मोनो आरो जानानै जाफैनो हागोन सोरबा जाफैनो हागोन जानानै नाय आरो खिन्थु बुस्थुआ ओरैबायदि माबाना जानानै बेखौ जायोबा एसे देहानि बेमार माबा माबिफ्राबो एसे खम जायोनो खिन्थु जानानै नाय
जों जानाया बिनि थांखियानोखा टेस्टजों लोगोसे बेमार हामनायनि थाखाय जाखादों जोंना टेस्टजों लोगोसे नोंनि देहानि माबा मोनसे माबाफ्रा जुदि खम जालाङोबा हामलाङोबा मोजां बेनि थाखाय जानानै नाय जाबाय गरायखौ गाखोनोबा बेसे Thank you so much, sir, for coming over here and giving your well. खेबसे गाखोगासेयाव साबेसे गाखो जायो So with that, we have come to an end of साथाम गाखोदों ना बेसोर उन्दै उन्दै ना उन्दै उन्दै ना ओमफ्य जारसि गाखोबाथाय 50 थाखा सासे गाखोबाथाय खेबसे गाखोगासेयाव न' दे गराय गाखोनोबा मानसिया 50 खेबसे गाखोगासे 50 थाखानो गाखोबायनो हागोन मैदेर गाखोनो लाइन जादों मानसिफ्रा खेबसे गाखोगासेयाव 50 गराय खेबसे गाखोबाथाय 50 बेवहाय मैदेर नोंथांमोना गाखोनोबा गाखोनो हागोन मैदेर गाखोनो थाखायनो गोबां सुबुंफोरा लाइन जालायना दं टिकेट होख'लायनो हायाखै ओरैबायदि मानसिफ्रा गाखोदों मैदेर खेबसे गाखोगासेयावनो 50 बारा गोजान फैदोङा खाथियावनो सोरबा इन्जय खालामनो मैदेरजों इन्जय खालामनो हागोन 50 रां होनानै मैदेर गाखोनो हागोन बारा गोजान फैनाय जायगायावनो एसेल' फैदोङो बेयावनो 50 लायो गतिके 50 होनानै गाखोनो लुगैदों गाखोनो हागोन नोंथांमोना लोगोसे गरायावबो 50 खेबसे गाखोगासेयाव गाखोनो हागोन स' गाखोफै इन्जय खालामफै नोंथांमोना बेरायै मोना जागुलायबाय मोनानि नुथाया साननि नुथायजों रुजुजाया मोनायाव इनायनो समायना नुयो दैजिं फोरबोनि नुथायफोरा जोबोर रंगिना संगिना महर लायो मोनायाव स' नोंथांमोना मोनायावसो नायोब्ला बांसिन समायनासिन नुसिनो बिनि नुथायखौ